नोंखौ सना गावनि जोथोदोना जेथु नों आंखौ माला जुलि लानो सानखो लागोन जोमै सम जाब्लानो नाथाय आंहा सानै बिनानाव बिलाइनायनि बिबान दं बिसोरखौ बिलाइनो हाबानो आं नोंखौ लांगोन नों आंखौ उनाव लायाबा मा जानांगौ आहा थोद जाम्बि नों मानो बिदि सानो गावहा बायदिसिनाल' सानो आंहा नों नङाबानो रावबो गैया सम सम आंहा गोसोआव गिनाय फैयो जितु नों आंखौ लायाब्ला बिदि दासान सना आंबो नोंखौ मोनाब्ला बे जोनोमाव थांनानै थानो हानाय नङा मनेन फिसा औ जेरैखि जाया जों बिसोरखौ गारलाय होथारगोन मिथिबाय बेथ' आंनि साननायखाय आरो मोनसे खोथा बे हाबा लानाय सिख्लाया आंनिसोमोनफ्राय एकदम बुंथावजायै मोजां मोनदोंमोन आं फाग्ला फाग्लानो जेखियानो जाया मानो दा नोंसोर बयबो बिफां फांसेनि दालाय माने आंनिनो फिसा आं जे बे खामानिखौ मावगोन अख्रांनि एगेन्सै मावगोन जेखियानो जाया मानो मादै नों आंनो 50,000 रांल' हरदो अब्लानो नोंसोरो आंखौ जेखि थिना मानो अके नों फैसानि थाखाय जेबो सिन्था खालामनाङा दा मोनायाव हरगोन आं दा मोनायाव फै जोंनो जों बिनायखौ हरब्लानो सानना लादो खामानिया जाबाय जायो दे बिदिबा जोङो दा मोनायाव फैनोसै जों बिदिब्ला थांसै दे खुलुमबाय मादै थौ थांसै माथो समाबो जाबाय What nonsense! Can't you see? मेगन दंना गैया नोंहालाय सासे मानसिजों बेबायदि सौग्रावनो Oh sorry sir, I am really sorry. बोरैबा सौदावफ्लांदों नों अख्रांनि बिफाना औ आं अख्रांनि बिफा नाथाय मानो नांगौ नोंनो नांगौ बेखायनो सोंदों दे जाबाय आंनि बिहाव जागोनलाय बाय बेफोर माबादि मानसि लाजियाबो बेनि उनाव मा जाखो फिसा बिनि उनाव मानो नांगौ अख्रांखौ होनना सोंबाय उनाव आं बुंफिनबाय नांगौ आंनो आंनि बिहावलाय होननानै बुंबाय बिनि उनाव बाय लानानै फैबाय मामि अख्राङा आंखौ गनायाबा मा खालामनो हो जुदि बियो नोंखौ गनायाब्ला नों आं जेखौ बुंगोन बेखौनो खालाम मा खालामनांगोन आयै जुदि बियो नोंखौ गनायाब्ला बिनि गासिबो खामानिखौनो धंस खालामजोबगोन बेखौ मानसिफोरनि सिगाङाव बायदिसिना गाज्रि गाज्रि बुंनानै बदनाम खालामगोन बदनाम आरो बेनि सम्पतिखौ मोनजोबनायनि थाखाय बिसनि गामिनि मानसिफोरनो गाज्रि गाज्रि बुङै बुङै बेखौ बदनाम खालामनानै बैकट खालामहोगोन बैकट
औ हेलौ हेलौ नों अख्रां ना नाथाय नों सोरमोनलाय अ आं थिनुसो आंथ' सिनायासै सोरनावबा हरदोंमोन नामा ओहो ओहो नोंनावनो हरखादोंमोन आं अख्रां नों आंखौ हाबा लादो हाब आं हानाय नङा थिनो आंना दंखायो दंखायो माने हाबा जाबाय औ नों आलादा हौवाखौ नागिरना लादो हिनजाव दंबाबोथ' गिबि गदाय लानो हायो सोरमोन बे है सोरबा थिनु होननाय सोरथाय आंबो सिनाया आंखौ गोदाव सोराव खालामनो दासान नों गैयाबा आं बोरै सहायना थांना थानो हानो आंबोथ' नों गैयाबा बोरै सहायनानै थानो हानो आंना हिन्जावा आंखौ रायो वा दिनै आंना हिन्जावा आंखौ सैया मा जाखोब्रा आदा हेद नोंसोर जेबो मोनथिया संसार जानायखौ ए वा बिदिनो जोफ्लेखागोन आं बाराबाथाय सिनायाखै ओइ बिमा ओइ सिंगुरानि आंना हिन्जावा आंखौ रायो लोंफेरा मा आखल जाखो बेलाय बे लामायाव रोनावलाबाय थानो मोजां मोनबाय नोङो लाजिनो रोङा नोङो मोदोम गंसे दाग लाजोबनानै नोंहा जेबो साननाय गैला बोरो आं मबाइल रिचार्ज बिहरनाया आरो ओंखामा माबार संबाय आवाज निसेखो नैथ' मा सानदों नों आंखौ मा आंखौ साखर नंदों नोङो हराव डिउटि मावनांनाय सानाव नोंनि गोरलै गोलाव सि सुनांनाय ओंखाम संनाय हाथारला आङो नोंखौ दिनै खामफ्लायजों होखागोन आङो खामफ्लाय होथारदोंला आं दार मास्टारनि मा जालाबायखो बेलाय मानसि हरना फैबाय नामा बेलाय दिनैलाय ना बुरैसो लोगो मोनबाय नामा बेलाय ना आं ग्रोमोनदा लामायावलाय बिदि जाफेरा मा नांगौ नोंनो मा नांगौ आरो ओंखाम खुराय माबा दै लाबोग्रो आरो बे सियारा ओरैबावना हो जिरायदो दे जिरायदो आं संथारनोसै दिनैनिफ्राय सामफ्रामबो गलामनो हायो आंखौ जिरायदो दे जिरायदो दैयाव माबार लाबो थाब लाबो नङाब्ला र' बे अख्रांनि गामि ना औ बबेथिं न'आलाय बैथिं बैथिं औ नांगौमोन नामा औ नांगौमोन ओइ मादै ओरै फैलाय बियो अख्रांनि गामि ना औ मानोबा नांगौमोन माने बेखौ पुलिसफोरनोसो नांगौ मानसिया बारा थिग नङा नालाय ओंखायनो पुलिसजों नागिरजादों ए माबाफोर दाय मावदों नामा बियो ओरैबादि गाज्रि रेकर्ड मावबाय जिबनावबो नुफेराखैमोन आं मा दाय मावदों बियो दायाथ' गोबां दं बबे मोनसेखौ बुंथ्र'नोसो नंबाय आं नोंसोरनोबो फोरमान नांगौबा फोरमानखौ मोनगोन आरो सोर सोरखौ मा खालामदों बिसोरखौबो मोनगोन बुंनो थाङोबा बे सासे रेप खालामग्रा गाज्रि मानसिसो आंखौबो मोजां मोनफ्लानानै आंनिफ्राय थाखा फैसा जाजोबनानै आंखौबो जिनाहारि खालामनानै गारबाय बे आरो आंखौल' नङा गोबां सिख्लाफोरखौनो बिदि खालामबोबाय बेखौ गामियाव दादोनसै बन्धुफोर नङाब्ला नोंसासो बदनाम मोनगोन आरो बोरैबाबा नोंसासो पुलिसजों खाजागोन मिथिबाय मोजांबासो मोजांलाय बाराबा न'थ' सावजोबगोन जोङो
बेखौ गोख्रैनो सामलायनानै दोन आरो नङाब्ला गामिनिफ्राय होखारहर नोंसोर खोन्थाबायदों जोबोद मोजां जादों जों होनबा एसे सानलायदिनि दे थादो दे थाबैनो होखारहर थादो बहा थाङामोन बिहामजो नै बेवाइफोरनावसो थांदोंमोन नोंसोरलाय माने जोंहालाय माने नोंजों फंसे खोथा दंमोन मा खोथा हाबाब दासो जाबायदिफोर मानसि फैनानै बुंलांबाय हा अख्राङालाय बहा थांदों बियो गुवाहाटियावसो थांदोंमोन गुवाहाटियावसो औ नोंनि बोराया सानै साथाम हिनजावफोरखौ रेप खालाम गारबायनो फैयोब्ला बुजायना होदो माने नङाबा जोंहा रायजोफ्रा बैकट खालामनानै दोननाय जासिगोन मोजाङै सामलायनानै दोन दे बिहामजो नङाबा जोंहा गामिया बरनाम जायोबा बिराद गिदिर जारला जागोन दे थांदो बिहामजो दे रथ' आइ बिहामजो आइ नों हारसिं माने सिरि थाग्रा जादों ना बाबुआसो माबा होनदों जेबो जायाखै आफा नङा बिहामजो नोंनि मोखांखौ दाखालिनिफ्रायनो सोम नुगासिनो आं मा जादों नों आइ हा आइ आं मा बुंबावनो अख्रांखौ मानसिफ्रा बायदिसिना बुंसावलागासिनो दं मा बुंदों आंनि फिसाखौ मा बुंदों गामिनि मानसिफ्राबो बुंदों आरो दाखालिबो छि आंनि फिसा बिदिसो आं माब्लाबाबो बेखौ बिदि जागोन होननानै सानाखैमोन आफा बिदिबा आंखौ अख्राङा लायनाङामोन बिदि नङा आइ र' अख्राङा फैग्रोथों आफा आं अख्रांखौ बिदि होननानै मिथिमोनब्ला आं बेजों संसार जानाय नङामोन आया लुनानै हो फंबाय आंखौबो बै समाव गोगोमै बुना हरदोंमोन बियो बिनि रागायानो दासिमबो खाराखै आहा बेखौ फाव फान्दायनानै पुलिसफोरनो हमहोबावनांगौसो मिथिबाय बेनि खायदाया आंनाव दं मादै नाथाय बे खायदाखौ बाहायनोब्ला जों हौवाफ्रा हानाय नङा बेनि थाखाय सिख्लाफोर नांगौ सिख्लाफोरनि थाखाय नों जेबो खर' दासा आंनि लोगोफोरखौ आंनो लेंबोगोन दंखाजोबखायो बिदिबाथ' मोजां बिदिब्ला नोंसोरो गोख्रैनो मावनो नाजादो जागोन मादै नों जेबो सिन्था खालामनाङा र' थांसै जोंहा थाथ'दो मादै जुमि मा जादों नों हगार दादां आंखौ बिदि होननानै मिथिमोनबा आं नोंखौ लायामोन प्लिज जुमि आंखौ फोथाय आं बिसोरखौ सिनायाबो मिन्थियाबो सिनायाबा माबोरै बिदि बुंनो हाखो रावबो मानसिया सिनायागारा बिदि बुंलाबायनो हाया जेरावनो नंखागौखा ओंखायनो बेबायदि बुंजादों नों आंखौ मा समाय लाहोनो लाहो आं गासिखौबो लाजोबगोन बांद्राय जाफ्लानो नाङा दानि जुगाव दायनिगिरिफ्रा गावनि दायखौ गनो थाखाय बेफोरबायदि समायखौ लाखायो सोबादो मा नायनानै थाखो सोबादो नों बायदि मुगै सुगै जिबनावबो हौवा नुफेराखैमोन आं
आं नों गाज्रि मोनाबा फंसे खोथा बुंगौमोन। दे आं गाज्रि मोना बुंदो। जोमै, माथो नोंसिनि नोंदाखौ गाज्रि बुंगासिनो दं मानसिफ्रा। मा बुङा? माथो नोंसिनि नोंदाया हिन्जाव रेप खालामग्रासोनो। आरो बुंथाव जायै गोबां गाज्रि खोथा खोनानो मोन्दों। बेफोर गासिबो नंखाय। बेफोरो सुथुरनि फान्दायनायसो। मा नों आदानि थाखायनो आंखौ गारनोसै? बिदि नङा जोमै, जेराव नों आंनिखासो। सिक्राबाजी दायनाखौ रावबो दा हमनो मोनथों। स्वाहा। देग्लाय बोसोराव साब्रै साबा मानसिखौ जानो मोनथों। स्वाहा। देग्लाय बोसोराव आं जोबोद शक्तिशाली जानो हाथों। स्वाहा। क्रेम क्राम क्रुम सामुन्डाय। क्रेम क्राम क्रुम सामुन्डाय नमः। नांगौ नोंसिनो? मा सोरखौबा जानांगौ बा बुथारनांगौ खोथा दं नामा? बिदि नङा आफा। जों मोनसे खोथासो बुंनो फैदों। बिसौला, नैबे आं सिक्राबाजी दायनाया फिसा फिसौ दायना नङा। सासे मानसिखौ बुथारनांगौबा नैबे दोननाय फुथुलायाव बिजि थुबानो दानो थैगोन। नाथाय गोसोआव ला, मानसिफोरनि सिगां आंखौ दा बुंसावलाबाय आरो आं हमजानांगौबा नोंसोर बिपद। बुं, मा नांगौ नोंसिनो? सासे मानसिखौ गावनि न'खर एबा बिमा बिफा गासिखौबो बावजोबनानै आंनि फिसा थिनुजों फैनायनिसो मुलि लांनो फैदोंमोन। आफा, आरो बिनि न'खरा गासिबो थेर बेथेर बायलांजोबनांगौ। गासिबो सम्पथिया आंनाव फैनांगौ। जागोन फिसाफोर, जागोन। बेफोर खामानिया नैबे सिक्राबाजीनि थाखाय जेबो नङा। बिनि थाखाय गासै 10,000 रां नांगोन। जागोनथ'? नों रांखौ जेबो सिन्था खालामनाङा आफा। गासिखौबो लाबोजोबखादों। आरो बे खामानिया जों बुंनाय बायदि जाफुंजोबोबा नोंनो मासे बोरमा दान होफैगोन आफा। दे जागोन। मा नाम बिनि नामा? अख्रां आफा, अख्रां। अख्रां। औ। र' हमनानै लादो, खामानिया जाबाय। नैबे मुलिखौ साहायाव एबा दैयाव गलायनानै लोंहोबानो जासिगोन।
बोरै जालायखो दा हेलौ हाय अख्रां आंनि जिउ उन्दुबाय औ उन्दुबाय नाथाय नों सोरमोनलाय बांद्राय जाफ्लानो नाङा आंनि उदैयाव गथ' थाबाय मा खेल लानो गोसो गैला नामा दैद गोदाव सोराव सोर नोंलाय आंखौ हाबा खालामनानै दोनखोमानानै बोरै हारसिं थानो हाखो नोङो नोंखौ माला बिदि खालामा आंलाय सोर नोंलाय बांद्राय जाफ्लानो नाङा खर' गाज्रि गोदाव सोराव सोर नोंलाय नों आंखौ बदनाम खालामनो सानदों नामा दोन दानलायबावबाय मा आं गोनांखाय रायज्लायनो लाजिदों नामा जुमि नों आंखौ फोथाय बियो आंखौ बदनामसो खालामनो नागिरदों खोमा बांद्राय जाफ्लानो नाङा आं नोंखौ बिदि होननानै मिन्थियोमोनबा आं नोंजों जुलि जायामोन हे आइ आंनि फिसायखौ सोरबाफोर मेगन सानानै बदनाम खालामनो नागिरदोंब्ला बेखौ दानखेनानै होनांगोन जोंखौ आलो गोजोनै संसार जाहोदो आइ जोंथ' मुनुसमाया फुजिनो रोङा खुलुमनो रोङा अब्लाबो अनसायनांगोन आइ ओइ अख्रां बिसि फिसायनि नामै फुजा होफैदों नामा नोंखौ नोंनि फिसाया थगायगासिनोसो दं दा बावैसो आंखौसो हाबा लासिगोन आलदा फिसाय नागिरनानै खारसनहैदो बहा थांनो नागिरदों नोंलाय नोंनि थाखायनो आङो गामिफ्रावबो लामा सामा ओंखारनो हाला आङो गन्थं हाजोबबाय नों आंनि आफा नोंसोर आंखौ सोरनि खोथा लानानै बिदि बुंबाय थाखो आंहाबो आंनि बिसिनि बादै सानै दं आफा आं मालायफोर बादि ओरैबारै जायाखै आफा सासेल' मानसि बुंदोंबा आलादा खोथामोन नाथाय नोंखौ सारा दुनियानि मानसिफ्रा गाज्रि गाज्रि बुंगासिनो दङ अब्ला बे खोथाया नंखाय औ नंखाय आयै बेफोर गासिबो नंखायजोब आं रावखौबो बिस थाखानानै लाइन मारियाखै आफा जुदि आं खेबसे खोनाबावोब्ला गोसोआव लाखा नोङो नोंहा बे न'आव जायगा गैया नोंनि थाखायनो गामिजों बैखद खालामजासिगोनसो मानो बैखद खालामजानो आंलाय नोंनि थाखाय गामिनि आइ आफाखौ गामिखौ गारनानै आं बैखद जाया नों बिदि हुदाखौ गोख्रै गारदो आयै आंखौ फोथाय आयै आं बेफोरबायदि गाज्रि खामानि मावाखै आयै मा फोथायनो नोंखौलाय मा फोथायनो लाजिनो रोङा नों बदमाइस साला
बुसेजोबथार मोजाङै हो बेखौ आंनि मोजां मोननायखौ लाग्रा बेनो हो जाबाय फैदो सोरबा नुगोन मा जाखो बेलाय सोर बुना गालांखो बेलाय थौ सिखारदो आये बुं मा नांबावगौ नोंसिनिलाय आफा जोंनो अख्रांखौ नांसिगौ दा बेखौ लोगो मोननोनो जोबोद गोब्राब जादों माबा मोनसे राहा खालामनानै होदो आफा नैबे सिख्राबाजि गोनाङाव जेबो सिन्था खालामनाङा बुं अख्रांखौ माला फैहोनो हायोबा गाबोननो आफा गाबोननो फैहोनाय खालामदो जागोन मानसिखौ एसे खेला जागोन दे अब्लासो जागोन दे अख्रां मा जाखो हो अख्रां अख्रां मा जाखो हो अख्रां मा जाखो हो मा जाखो अख्रां हमनानै लादो खामानिया जाबाय गाबोन फुङावनो थांसिगोन बे नोंसिनि न'आव नों जेबो सिन्था दाखालाम फुंनि खयथासोआव फैगोन बे गावनो न'सिम हाबफैथारगोन दा औ गावनो हारसिं फैगोन बे दे जागोन आफा बिदिबा जों थांदिनि र' आंबो थांगोन नोंसिनाव अब्लासो जागोन अख्रां मा जाखो आयै आयै आफा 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 आयै आयै अख्राङाव हनै माबा जाबाय आफा अख्राङा माबा जाबाय आयै आयै आफा अख्राङा माबा जाबाय हनै दरा खेव हनै माबा जाबाय जाफेरा मा जाखो फिसा मा जाखो मा जाखो मा जाखो आदा नों मा जाखो हो आदा आयै आदाया मा जादों आफा आइ दै लाथों दै लाबो दै र' आफा आं लायनि र' अख्रां आफा मा जाखो फिसा आफा दैया नै दै दौ आइ दै दौ नै
दैया लोंदों अख्रां थाल्ला माबादि मोनखो फिसा अख्रां फिसा जेबो जायाखै आयै जेबो जायाखै अख्रां नों मानो बिदि जाया आं जेबोथ' जायाखैना अख्रां फिसा आं जेबो मिन्थिया आयै आं जेबो जानाय बादिखौनो मोनाखै माथो सिमांफ्रावसो माबाफोर नुदों नामा सिमां नुदों माबाफोर गाज्रि सिमां नुदों मोदोमखौल' साखांनाय मोनदों आफा दे उन्दुफिनदो फिसा गाबोन फुङाव नायनोसै आयै माथो दाबो फैया दाहालागै फैगासिनो दं बे र' दसे नेथ' मुलिफोरखौ सारदिंजोबखाबाय दा औ सारखाजोब्बायमोन नै आफा माथो दाबो सफैयासै बिसोरबो नांबावगोन जाखो आफा र' फैगासिनो दं नुबायथ' बे सिख्ला बादि दायनानि गोहोखौ औ आफा दे आफा दे नुबाय फिसानजाव जाथारबाय औ जाथारबाय चिनुबाय चिनु मामि ओइ आइ आं गामिनि मानसिफोरखौ लेंहरदों नों बिसिनायाव थांनानै उन्दुनानै थाहैफ्लाबाय था बिसोर फैयागौ माने नों दा सिखार जागोन मामि थां आइ थां सफैबाय फिसा औ सफैबाय मादै बोरो बियो र' नुगोन आं लाजिबायसो अख्रांनि आखलखौ बिदाखौबो लाजिला बिमाखौबो लाजिला न'खरखौबो लाजिला आरो बे थिनुखौथ' उन्दुनायनिफ्रायनो हगारला बेसे बुंबावनो नंबाय आं दाना नायदो नों जाम्बि आंनि फिसा मनेनखौ लायैया नायदो बे रुमावनो उन्दुनानै दं नायदो आदा नोंनि आखला बिदिसो आदा बेनो लाजिनो रोङा नोङो हो 20 थाखा नांगौ बायदि दसे उन्दुदो माथो लाजिथारा
बिलाय सोर सिथाखौनानै मा सोर बिलाय मालाय बुंनायखौ मानो डिस्टार्ब खालामनांगौ सोर नोंलाय ओंखारलां आदा नों जोंखौ सिनायासै आं सिनायाखै सोर बिसोरो मिथिया ओंखारलां सोर नोंसोरलाय ओंखारलां बेबादिसो खालामबावबाय नों र'लै नोंखौ मिथिङावसो मोनगोन नायगोन नों गलालै नुबाय नोंसिनि गामिनि अख्रांनि आखला बेखौनो बुजिया नोंसोरो गामिनिफ्राय होखारहर माबार आंथ' नायनो बाबायसो जोमै आइ नों दाखौ खबर मोनबाय नामा गैया आफा खबर मोनाखै नों बाजैयालाय नों बाजैया बहा थांखै नों बाजैयालाय नों बाजैया बैलाय गाबगासिनो दा फै आं खाथियाव रावबो दा फै आयौ बिहामजो मा सिखालालाय जाखो नों मानो बिहामजो बिदि खालामनो नागिरदों आइ सिखाखौ गार सिखाया गार बिहामजो सिखाया गार आं गारा आं सिखाखौ हर सिखाया हर मानो सिखाखौ बिहामजो बिदि नङा आइ बिहामजो नों मानो जाखो थैनो बायदि मोजां मोनदोंमोन बिदि जागोन होननानै जिबनावबो सानाखैमोन आं बबाव दं आइ अख्राङा दिनै अख्राङा हिनजाव गथाय लानानै रमान भारायाव उन्दु दं आफा आं दासो नुबोदों जोमैयाबो नुबोदों आया बिदिसो बियो थौ आइ थौ दानो लानानै फैनि जिखुनु जाया सेंग्राफोरखौ बुथुमदो ओइ हनै नाहनै नोंसिनाव आंनि फिसा अख्रां दङ ना सोर नोंसोरलाय सोर अख्रां बेलाय मानो नांगौ आं बिनि बिफा आरो नैबे बिनि बिमा औ आं बियो बिनि बिसि आंनि बिहामजो आरो बिनानाव बिनि हायोबा अख्रांखौ थिनहरलाय लेंहरलाय अख्राङा गैयाथ' बेयाव थाया अख्राङा र' अख्रां जावैसो ओरै फै अख्रां फिसा नों मानो बिदि जाखो फिसा नों मानो बिदि जाखो सोर बिसोरलाय अख्रां
फिसा थ' न'आव थांफिननोसै सोर नोंसोरलाय आंथ' नोंसोरखौ सिनायासै सोरखौ नांगौ अख्रां फिसा नों दिनै गावनि जोनोमगिरि बिमा बिफाखौ सिनायासै आरो गावनि अनसुलि बिसिखौनो सिनायासै आंहाथ' रावबो बिमा बिफा गैया आरो आं रावखौबो सिनाया आरो बेलाय आंनि मालानि हिनजाव जाखो आंना हिनजावा नैबेसो गावनि बिसिखौ नों सिनायाखै गावनि बिसिखौ नाख्रांलायजाबाय नोङो गावनि बिमा बिफाखौ सिनायनो हायाखै नोङो गावनि बिसिखौ नाख्रांहरबावबायसो नों बदमाइस थांदो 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 सोरनि खोथा लानानै उनाव जोंनि न'आव थांथारदो जाबाय जाबाय ओंखारलांदो खोनासंबाय आं थांदो बिमा बिफाखौ सिनायनो हायाखै बेबायदि जाबाय नोङो दा फैसै नै बिमा आं दिनै ओरैबायदि मोजां सिमां नुदों हामा सिमां नुवा ओरैबायदि मोजां सिमां नुदों आं माबालायनो फिसौजो सासे मोनबाय जोंहा हाबा ओरैबायदि मोजां फिसौजोआ गावदांदां गुफुरनो सिमाङा उल्थासो जायो बावदालाय फिसौलासो जागोन बियो है जाम्बि दानि जुगाव फिसा हौवा खांब्ला दिगदारसो जायो आंनिबा फिसौलासो जाथारगोन बियो है फिसौजोसो फिसौजोसो जुमि मा जादों नों मानो बिदि फैखो नोंलाय आयै फिसा हिनजाव मा जानानै फैखो आइ मा बुंबावनो आयै नोंजामादै बायदि बे दुनियायाव मानसि गाज्रि गैया आयै मा जामादै बायदि रावबो गाज्रि गैया मा बुंखो नोङो औ आफा आंखौ हाबा खालामखांनानैबो आलदा हिनजावखौसो हाबा खालामबावबाय मा आलदा हिनजावसो हाबा खालामबावबाय बे मा राव होनाय जाखो बे जानो हाया बेखौ आं गनाया बेखौ साला नायगोन आं दिनै नायथारगोन आं मा सानखो नों फिफा मा सानखो हगार नों नायथारगोन आं बेखौ दिनै माबायदि हिनजाव लाग्रा बियो मा सानखो नोङो र' मानो थांखो नोंलाय मा सानखो नोंलाय फिफा नायथारगोन आं दिनै बेखौ माबायदि हिनजाव लाग्रा मा सानलांखो नोङो फिफा थाथ' बियाय मा नोंथाङा रुवा लानानै आंनि न'आव फैलायलायखो बियायनि खोथा दङ बोरो नों सालायालाय बोरो आच्छा बियाय सान्थियै सान सान्थियै बुं मा जामारदों मा दोनखोमादों नामा नोङो नोंसोलाखौ मानो दोनखोमानो बियाय आङो मा जामारदों सान्थि खालाम सान्थि था मा जामारदों जामारदों नङालै जामारदों नङा नोंसोरलाय आंनि फिसाजोखौ होखारहरदों आरो गोदान हिनजाव लादोंनो बियो मा खरा रागालै बियाय नोंथां आंनि न'आव फैनानै नोंखौसो मोनगोन आङो सिनायाखै नोङो आंसो नाख्लायबाय नोङो औ आंनि न'आव फैनानै नोंसोरलाय आंनि फिसाजोखौ होखारदों
मा हिनजावखौनो लादों बियो होखाराखै मानो होखाराखै हा बोरो नोंसालाय बोरोलै बेखौ देथारथारगोन मा जातनि मानसि आयौ रुथ' बियो रुथ' आंनि न'आव फैनानै बिदि दाखालाम मानो खालामा आं मा खालामनो नोंथाङालाय आंनि फिसाजोखौ मानो नोंनि फिसाजोखौ नाङा आंनो मानो नाङा आंनि फिसाखौ नाङा आरो बिदिसो बुंदों नोङो आंखौ दानथार नोङो दानथार मोजांबासो मोजांलै मा खालामनो हानो नोंलाय मा घन्टा खालामनो नोंलाय आंखौ घन्टा ओइ साला खबरदार नोङो नोंसालाखौ दोनखोमाबाय थायोब्ला खबरदार नोंहा लाजिनांगौ मालायनि न'आव फैनानै बेबायदि अख्रायाव होसि बुंगोन आं नोंसालाखौ नायगोन आं थां नोङो ओंखारला मा नायदों नोङो मा नायदों दानथारो नोङो आंखौ दान थाव नों आंखौ दानो किस खालामना किस खालामाबा आं न'आव थाङा बेफोर लामायाव नङा थिनो बेफोरलाय सानफ्रामबो मोनायावनो जाबाय थाखायोना होनबाबो दानो आं गोसो जाथारदों दानो खालाम नोंनाबाथाय बिदिनो सानफ्रामबो मा दावराव जाखो बिमा हनै मा दावराव जासि खोनाखो बिमा जानो मा जाखो बियो बेन्थ' जोंनावसो फैबाय नामा बेन्थ'हाय आयौ आफा बायरायाव मा दावराव जाखो बेन्थ' आदाखौसो सोरबा बुनो फैबाय नामा आफा बेन्थ' मा जाखो जानोबो हागौ फैनाय आफा नायनि फैयायै नंमारगौसो मा जादों नोंथांमोना आंनि गेटाव फैनानै दरजा बुफैनो दिनै नोंनि थाखायनो जोंनि गामिया गुबुन गामिजों मिनिजाबाय जोंनि गामियाव बेबादि गैफेरामोन बेबादि रावबो बदनाम खालामफेराखै जोङो नोंसोरखौ बे गामियाव दोननो हाला ओंखारलां बे गामिनिफ्राय मा जादों बुंनायसै बुं नोंसोर मा खोथा मानि थाखाय बिदि खालामफैदों नोंसोर नोंसाला हिनजाव गदाय लाना दं नों बेखौ मिथिगौ हिनजावा नों बेसेबां बुंजाबावनो हिनजाव थाखानानै फिसाला गदायसो लाबावदों नोंलै सोर बुङा आंनि फिसाला अख्राङा हिनजाव गोदान लानानै थाफैदों दाखालि बाजां गारि लाना बुंफैबाय दाखालिबो पुलिसफोर फैबाय जोंनि गामिया मान सनमान गैया नामा नोंसोरखौ दोननो हाला जोंखौ बे खेबसेखौ निमाहा होदो रायजो निमाहा गैया नोंसोरखौ जों दोननो हाला फैगौ रबिबाराव मिटिं जागोन नोंसोरखौ बैकट खालामगोन रबिबाराव जुदि मिटिंआव थाङाब्ला न'थ' बुख्रेब फैजोबगोन मिथिबाय औ थांसै औ मोजांबासो मोजांलाय जिथ' होजोबगोन नङाबा मा बुंलांखो मा बुंखो मा जाखो आंना फिसालाया बिमा मानो बेबायदि जाखो आं हालिया आं सासे प्रिन्सिपाल मान सनमान जाजोबथारबाय आंखौ गाबोन अखांमोनहाखौ गाज्रि बदनामनि थाखाय गामिनिफ्राय होखारहरखासिगोन मादै होमब्लाथ' बिसोरनि सम्पथिया जोंनि जाजोबसिगोन आं जेखौ साननानै खामानि मावो बे गासिबो जाफुंजोबखायो नङा होमबा मनेन फिसा औ ओइ नाथाय अख्रांनि गोसोआ सोलायनाय नङाथ'
बियो मालाबाबो सोलायनो रोंला हाजारखि गिदिर गिदिर अजा लाया मानो बेखौ बानजों खानानै दोनखाबाय बिदिबाथ' मोजां सानना लादो गोरलैयैनो जोंना खामानिया जाबाय दे लोंदो जौआ लोंदो Cheers! जितु जोमै आं नोंखौ मानि थाखाय लिंहरदों नों मिथिगौ ना मानो जितु आं फंसे खोथा बुंनो सानदोंमोन नों गाज्रि मोनबाबो आं बुंसै मा गाज्रि मोनलायनाय मा बाथ्रा बेलाय जोमै नों आंजों दिनैनिफ्राय सोमोन्दो लानायखौ नागारदो मा बुंखो नों औ जोमै मानोना नोंसिनि नोंदाया सासे दायनिगिरि बियो दा बयजोंबो मुगैजाबाय बियो जोबोद लाजिनांथाव बाथ्रा बेबायदि बदनाम नखरनि फिसाजोखौ आं लानो हानाय नंला बेनो नोंनि सिगाङाव समायखेरा लानाया बेनो नों आंखौ जिउ जोबाबो नागारा होननाया आंखौ निमाहा होदो जोमै आंखौ निमाहा होदो जितु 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 ओइ बाजै सिलिन्डार सफैबायमोनलै नै बाजैयानिफ्राय सय खालामदो ओमफ्राय मनेन आरो मादैमोनहालाय बहाय थांदों दे अख्राङाथ' मा रायलायखुमादों बिसोरलाय दायनानि मुलि आरो मन्त्रजोंनो न'खरनि फारसे गासिबो बावजोबखाबाय औ आइ मोजाङानो जाथारबाय आरो बेखौ फाव फान्दायनानै पुलिसनि आखायावसो हरबावनोसै आङो आयै नों बिनि थाखाय सिन्था खालामना आं दं बेखौ हा बिदिबाथ' गाज्रि जाबायना खोन्थाहैनांसिगोन आं जुमि बहा थांनो नोंलाय आं टाउनावसो थांनो नागिरदोंमोन नों अख्रांखौ गारमारबाय ना औ बेफोरबायदि हौवाखौ आं नांला नोङो बेफोरबायदि दासान जुमि बेहाय अख्रांनि जेबो दाय गैया मा दाय गैया बेफोर गासिबो सुथुरनि फान्दायनायसो सुथुरनि फान्दायनाय औ बेखौ सिंखावरि आरो मनेन मोनहा मुलि होनानै दायना हमनानै जावलिया खालामदों मा मुलि जाहोदों औ आरो दायना रायहोदों औ बिसिनि रायलायखुमानायखौ दासो खोनाना फैबाय आं नों खोनासं हे आफा सोरजिगिरि आंनि खाफालाव मानो
एफाग्राब गाज्रि लिरना हरखो आफा आंनि अनसुला फिसायखौ मोजाङाव लाबोफिनदो आफा जोंखौ सिगांनि बादि मोजाङै रायजो जाहोफिनदो आफा आदै ओइ आदै मा जाखो अख्रांखौ पुलिसफ्रा होसोगासिनो दं अख्रांखौ पुलिसफ्रा होसोदों बबे जायगायाव बावखुंग्रि हाजोआव मानो बेयाव जेसेबां जाथाय जागासिनो बेयाव अख्रां जेबो दै गैया दै आं बेखौ मोजाङै मिथिगौ बियो फान्दाय जादोंसो मनेन आरो सिंखावरि मोनहा पुलिसफोरनि सिगाङाव बायदिसिना होननानै दा पुलिसफोरखौ होसोहोबाय बेयाव अख्रां जेबो दै गैया मा नंगौ आदै दे नों थांग्रो दे आदै दे जोंबो थांगासिनो दङ आं बियाइखौ खबर होनो थांग्रो दे Hey, pulis juga bos.
ओइ मनेन र' पुलिसफ्रा फैदेरबावबाय जानो हागौ बयबो गाव गावबागाव सानै राननानै बेसखौबो फुजोब बयबो दोरोदो खारदो रथ' इन्सपेक्टर जोङो कन्ट्रल रुमनिफ्राय मदद बिहरनि औ दे सार हेल' कन्ट्रल रुम Hands up! जोलैनि हांगार
बोरै जाबावनांगौलै मनेन माथो दिनैनो रुंसारि जासिगोन नामा जोंलाय बेनोथ' जादोंलै आंबो गिनायसो मोनबाय ओइ पुलिस सौसो खाथि खाथि
चला मा खारनानै गनो नोंलाय आं नखरखौ बदनाम खारदोंलाय मा खारदों बेनो माबिया बेनो थाथारनांगौ गामियाव जोंहा मिटिं जागासिनो दङ मिटिंखौ खोनासंलाङोब्ला मोजां जागोन सार जों बेफोरखौ जेबो मिथिया थ' लादो थ' बिदि नङा सार जों गामिनि बिसारखौबो एसे खोनासंनाया गाहाम जागोन दाया सोरनि जों बेखौ रोखा मिथिनो हागोन अब्लासो जों बिनि गोरोन्थिखौ मोजाङै मिथिगोन सार नंगौ नामा बिदिब्ला नायनोसै बिसारखौ जोंबो थ' लादो थ' अके सार फै थ' थौ साला थौ साला थौ साला दाय मावनानै खारदों नोङो दाय मावनानै खारनो नागिरदों बिसोर दायनिगिरि बेवाय ओंखायनो फैनो हायाखै फैनो हानायबो नङा बिसोरो आं थिगखौनो बुंदों फैलाय फैगौ हगार आंनि फिसाखौ मानो लाबोखो अख्रां नोङो जों फैनायसाय दिनै नोंनि थाखायनो जोंनि गामिया गुबुन गामिजों जोबोद मिनिजाबाय जोंहा जोंनि गामियाव माखासे आयेन लिरनाय पान्डुलिपियाव दङ दा बेनिखायनो जाय मानसिया वार्निं होजादों बे मानसिया आरोबाव बदनाम खालामबावोबा जोङो नोंसोरखौ दिनै गामिनिफ्राय होखारनाय जागोन रायजोफोर आं फंसे खोथा बुंनि आं गावखौनो गाव जेबो बुजिनो हायासै आंदि माब्रै बिदि जाखो आं दासो लासै लासै आन्दाज मोनगासिनो दं आं हमनो हादों आंखौ नै बिसोरो मुलि जाहोनानैसो आंखौ जोंनि सम्पथिखौ लब जानानै मोननो लुगैनानै आंखौ गामिनिफ्राय होखारजानो लुगैनानै जोंनि सम्पथिखौ मोनजोबगोन साननानै बिसोर आंखौ बायदिसिना बदनाम खालामदों रायजोफोर लाजिया नों मा जानला मोनला बुंलाबायदों नोंलाय लानाय समावबो गोदै गोदै बुंनानै लाबाय नोङो दाना सारा दाय गगौबा बुंफ्लादों नोङो लाजि गैयै दायनिगिरि नों सिरिथा नोंनो आंनि फिसालाखौ बदनाम खालामनाया लाजिया नोङो सासे बिमा जानानै नोंनो आंनि फिसालाखौ बदनाम खालामबाय आंनि नखरखौ थेर बेथेर खालामदों माबोरै मानसि नोंलाय साला दायना सिख्लाबासो दायना रायजोफोर आं जे खोथाखौ बुंगोन सैथोखौनो बुंगोन लोगोसे नोंथांमोनहा फोरमानखौबो मोनगोन बेफोरबायदि जाथायफोरखौ आङो बबेबा सावथुनफोरावसो नुदोंमोन नाथाय दा मेगनजोंनो नुबाय आङो बेखौनो बुङो बदनाम बे दायनानाव मानो मुलि लाया नोंसोर साला दायना रायजोफोरनि सायाव बुं औ रायजोफोर बिसोरनो आंखौ फैसा जासिनानै मुलि बानायहोदोंमोन
नङाबा आं बिदि खालामामोन जोंनि थाखायनो बदना मोनबाय नोङो फैथोंसै सालाफ्रा जोंखौ निमाहा होदो रायजोफोर जों आरो बिदि खामानि मावनांला जों आरो बेबायदि भुल खामानि मावथारला जों मावथारला रायजोफोर नोंबो बेबायदि खामानि दामावसै फिसाफोर थौदो मोजाङै रायजो जाफिनदो थौदो फिसाफोर थौदो मानसि गाज्रिनि फाव फान्दायनायावनो बदनाम मोनजोब्बाय मोजाङै रायजो जाफिनदो फिसाफोर अनलायनानै गोबालायनानै बेनो जै जाथोंसै